भारतनि गांसे मेप। बेखिनिया एसे ओरै। ओइ, जिराय जिराय। गोसोथोनाय दंना गैया? जिर'। बरिया, दासो मोजां मोनदों। बे जाबाय गांसे भारतनि मेप। नोंथांमोना जुदि भारतनि मेपखौ बोदलायबा नुगोन, बयनिख्रुइबो गोजौसिनाव दं जम्मु एन्ड काश्मीर। दंफां लाइफां समायना समायना, नाथाय दाख्लैबावै बारहुंखा फैनानै फांनैसो एसे दोलादो। बेखिनियाव बेयाव गोबां दावबायारि थाङो, थेमा खिदै बायदि बायदि। बिनि उनाव नैखिनियाव दं भारतनि एसे गाहायाव कानपुर। बे जाबाय कानपुर। दाना कानपुरा मानि थाखाय मुंदांखा रायजो नोंथां? होद फाग्ला। मेथाइ गुर, मेथाइ गुर। गुर मेथाइ, गुर मेथाइ। बेयाव गोबां गुर मेथाइ मोनो, बिनि थाखाय कानपुरा मुंदांखा। नैबे जाबाय नागपुर। नागपुरा मानि थाखाय मुंदांखा? ओइ, माबा गाइखेर दाखा। भिस्लिन, भिस्लिन। बेयाव बिज्ला बसुमोन। भिस्लिन, भिस्लिननि थाखाय मुंदांखा। आरोनिफ्राय जम्मु एन्ड काश्मीराव गोबां उग्रबादिफोर दङ, उग्रबादि एक्सट्रिमिस्ट। बिनि थाखाय जोबोद गिदिर गिदिर गंनै सिसि केमेरा बहायना दोनदों। नाथाय बै सिसि केमेराया एसे आखला गाज्रि, मोजां मोजां सिख्ला नुबाथाय एसे बोरैबा जायो। बिनि उनाव फैगोन, फैनायनि उनाव नैबे जाबाय मुगपुर। मुगपुराव जोबोद गिदिर गंसे मिल बसायनानै दोनदों, गासैबो बेसादखौ थुख्रा थुख्रा दलायनो हायो। बिनि उनाव फैबाय नै जाबाय जोंहा गलाघाट। बेजोंनो गासै भारतनि इन्डास्ट्रिफ्रा बेजोंनो गासै थाङो, सोमोन्दो दं। बि बोरैबा जुदि जनांगौआ इण्डियानो सेस, इण्डियानो सेसखा। बिनि उनाव फैयै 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 जाबाय कलकाता। कलकाताया मानि थाखाय बिख्यात? फाथो सोमनाय नामा? कलकातायाव फाथो सोमो, दैलाङाव गेसेव गेसेव मोना, बिनि थाखाय बिख्यात। बेखौ होनो कलकाता, फाथो गेसेवबाय बेयाव। बिनि उनाव मोनसे जायगा दंलै, नोंथांमोना खोन्थाबा आंखौ होसोगारगोन। होसोगोन ना होसोआ? होसोबा दिगदार जागोन ना। होसोमारोना? बै जायगाया जाबाय दुधनै। दुधनैया मानि थाखाय बिख्यात? गाइखेर मोनो। गाइखेर। फैयै फैयै नै जाबाय मध्य प्रदेश। जेथिंबो गेजेर, ओरैबो गेजेर, ओरैबो गेजेर। बेयावनो भारतनि जेसेबां इन्डास्ट्रि दं बेयावनो दंजोबो, गासैबो दाजेमा बेयावनो दंजोबो। बेनि उनाव बोहैलांदों जोंहा गंगा दैमा। गंगा दैमाया नै ओरै बोहैनायखौ थंब्ले गला लैथोआव मोनहैयो। बिनि उनाव मोनसे देनजार जायगा दं, होसोगारगोनसो नामा? होसोआना? गिलायलांनांगौ। बै जायगानि मुङानो जाबाय तिनसुकिया। बेयाव खेरांसिनि थाखाय बिख्यात। लिटारै लिटार खेरांसि, कन्ट्रलनि ब्लेकनि गासिबो। बेखौनो बुङो तिनसुकिया। दा गोसथोनाय गैया होनदोंमोन ना? गोसथोनाय गैया होनदोंमोन नों। साला मेन्देलाजों मा खोन्थिनालाय नोंखौ नांला होनना गारजाखागोन। मा थांदों थांदों। Thank you sir. गोजोननाय थाबाय, गोसथोनाया फैफादों।